खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। स' आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं। स' नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। स' दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं उत्तर प्रदेश हादरसानि बोर्ड एग्जामाव मैया बुधबार बारायाव जानो गोनां इंलिश कुइसन पेपारआ बाहेरायाव गोसारदों होनना खौरां मोननानै बोर्ड अथ'रिटिआ 24था जिल्लानि एग्जामखौ केन्सेल खालामो होनना दा इन्डियान एक्सप्रेस मुंनि रादाब बिलाइयाव फोसावदों। नैथियाव दं आसाम रायजोनि गुवाहाटी नोगोराव पेट्रलनि बेसेना मैया बुधबार बारानिफ्राय बारायनानै लिटारसेयाव 100 रांनिबो बारा जाहैबाय होनना रादाब बिलाइनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। थामथियाव दं राजस्थाननि फरेन मिनिस्टारआ गाबोन भारतआव फैगोन होनना खौरां मोनदों। मख'जाथावदि सोनाबारि हादोरफोरनि बाराद्राय बेंग्रोब जानाय मोननानै भारतनि दैदेनगिरिफोरजों सावरायनो बिथां मिनिस्टारआ फैगोन। नाथाय भारतआव फैनानै सोरखौ लोगो हमफैगोन बिनि सायाव आबुङै फोसावनाय जायाखै। ब्रैथियाव दं दिनै 31 मार्च बर'फोरनि गोथार जोनोम सान। फरायसा सानखौ मिरु आरो क'क्राझार जिल्ला एबसु जुथायै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि थुलुंगाफुरियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिखौ दिनै फालिगोन। मख'जायोदि दिनै गोथार सानखौ आसाम नाङैनो गासै गं 23नि बांसिन जिल्ला गं 193नि बांसिन दखरा आरो गं 40निबो बांसिन दालाइसा एबसुआ फालिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथियाव दं मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगाव ओनसोलनि भारत नोगोराव गोख्रों सिग्रोमना जाथा मैहुर खालामनायाव बाहायग्रा अस्त्र बोखांनो हायो। रिफु रिजार्भ हाग्रा ओनसोलाव मैया थांनाय हरनि समाव हाग्रा बिफान आरो एसएसबिनि जुथायै सिग्रोमनायाव साथाम मैहुर फालांगिरिफोरखौ हमनो हायो। मोनथिनाय बादिब्ला मैनि गं गुफुरनि बिगुर आरो मै साग्रा फान बोखांनो हाग्रा बिफाना। मख'जाथावदि हमजानाय मैहुर खालामग्रा सुबुंफोरखौ फारियै एलुस हास्टा, आगस्टिन हास्टा आरो लैथो मुर्मु होनानै गुबुन गुबुन रादाबफोरनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांनो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि समाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों।